आसा खुलुमबाय नैबे समाव दंफैयो आं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे गलमा सकनि साहा फारसे थानाय नैबे मनपुर गेलेग्रा फोथाराव जि गेलेग्रा फोथाराव गाबोननिफ्राय दुलाराय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंखा 32थि बोसोरसालिया जुथुमा लोगोसे उदालगुरि आन्सलिक कमिटि दुलाराय बाथौ गौथुमनि नैबाव बोसोरसालिया जुथुमाजों लोगोसे सिलभार जुबलि हाबाफारिया जानो थांगासिनो दं। दा नैबे समाव आंजों लोगोसे दंफैयो नैबे बानजाय आफादनि लेङाइ आफादगिरि दा बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ जों मिथिना लादि गाबोननिफ्राय जिहेतु हाबाफारिया जानो थांगासिनो दं दा बेसेबांहालागै बेसेबां खामानिया बिथांमोननिया आबुं जाखो आरो सोर बेयाव बाहागो लागोन जों बेखौ जों आबुङै मिथिगोन। बावहरनाय जाबाय। दा जोंहा गाबोननिफ्राय 29, 30 आरो 31 जानुवारि जा नैबे मनपुर गेवलां गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों जा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जुथुमा लोगोसे उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जोंहा सिलभार जुबलि बेयाव खुंनो थांगासिनो दङ आरो बेयाव जोङो बायदि बेयाव हाबाफारि लादों। गाबोन जोंहा सेथि हाबाफारियाव फुंनि समावनो जोङो 7:30 रिंगायावनो जोंनि धोरोमनि जाथाखौ जों बिरहोगोन आरो जोंहा धोरोमनि जाथा बिरखांनायनि उनाव जोंहा 10:30 जोंहा थान्दै मेल बेयाव लानाय जागोन आरो जोङो गोबां धोरोमनि बिथिङाव जोङो सावरायलायगोन आरो जोङो फैबाय थानाय समाव जोङो बाथौ धोरोमारिफ्रा जोंनि बियाबा मा मावथांखि लादों जों बिनि सायाव गुवारै सावरायलायनाय जागोन। हारिमु बिथिङाव मा बुंगोन? जोङो हारिमु आयदाबो जों लादों। जोंहा बायदिसिना जोंनि बर'नि दामजुजों लोगोसे जोंहा गुबुन जोंहा बर'नि जि मोसानाय जों बेयाव दिन्थिफुंनाय जागोन आरो 30 अक्ट'खालि जोंहा बेयाव गेवलां सावरायमेल जागोन बियाबनि आरो बेयाव जों आसामनि जोंहा एसेमब्लिनि बुंथिगिरि जोंहा बिस्वजित दैमारिखौ जों आलासि हिसाबै हांख्रायदों आरो जों रिसर्स पार्सन हिसाबै जोङो उदालगुरिनि आइ.एस. जयपाल सिं ब्रह्म बिथांखौबो जोङो हांख्रायदों आरो बिदिनो गुबुन धोरोमनि जोंहा गोबां दैदेनगिरि नुजाथिफैगोन आरो जोङो बेलासिनि 3 बाजिनाय लोगो लोगो जोंहा उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बेयाव डेलिगेट थिसननाय जागोन आरो बिथांमोना डेलिगेट हाबाफारि लादों मोनाबिलि समाव आरो जोङो 31 अक्ट'खालि फुङावनो जोङो फुंनि आर'जखौ जोबनायनि उनाव जोङो 9 बाजिनाय लोगो लोगो धोरोमारि जोङो हारिमु हानजा सुरनायजों हाबाफारि लादों उदालगुरि टाउनाव। दा बिनि उनाव जोंहा गेवलां मेलाव जोङो जोंनि धोरोमारि गोबां दैदेनगिरि बेयाव नुजाथिफैगोन आरो बिदिनो जोङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो हांख्रायदों आरो बिथाङा नुजाथिफैगोन होननानै जोंनो कमिटमेन्ट होदों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौबो जों हांख्रायदों आरो बिदिनो जोंहा आगोलनि मन्थ्रि रिहन दैमारि आरो माजबाद समस्तिनि एमएलए सरन बर' आरो कालाइगाव समस्तिनि एमएलए दुर्गा दास बर' आरो बिदिनो जोंहा बिटिआरनि गासैबो उदालगुरि जिल्लानि साफ्रोमबो एमसिएलए लोगोसे जोंहा इएम बिथांमोनखौबो जों हांख्रायदों आरो बिथांमोना गेवलां मेलाव नुजाथिफैगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो बिदिनो जोंहा मोनाबिलियाव जोंहा हारिमु गोसोखां सिद्धु बसुमतारी गोसोखां हारिमु बिलिफां दङ आरो बेयाव जोङो गोबां खनगिरि जोंहा नितामुनि बर' फैगोन मोनसोम बर'बो फैगोन आरो बिदिनो गोबां खनगिरि जोङो हांख्रायदों आरो बिथांमोना जोंनि बे हारिमु बिलिफाङाव नुजाथिफैगोन। सिलभार जुबलि हिसाबै बेयाव माबा मोनसे जर'खा हाबाफारिफोर लाबावनाय जादों नामा? जोङो बेयाव जोंहा धोरोमनि एसे सावरायमेल दङ। बे सावरायमेलाव जोङो धोरोमजों सोलोंथाइया मा सोमोन्दो दं बिनि सायावबो जोङो गुवारै सावरायगोन आरो बिदिनो जोंनि धोरोमनि गोबां आयदायाव जोङो रिसर्स पार्सनफोरनि गेजेरजों जोङो बेयाव गोबां हाबाफारि लादों। जोंनि बे बाथौ धोरोमखौ जोङो बोरैहाय दैदेनलांगोन बा जों बिश्व दरबाराव जोंनि बे बाथौ धोरोमखौ जों बोरै फोसावगोन बिनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जागोन। दासिमहालागै रायजो राजाफोरनि माबायदि अनसायनाय मोनदों? रायजो राजाया दिनै जोंनि हांख्रायनाय बादियै जोंनि गामि आफादफोरा जों हांख्रायनाय बादियै गोबां हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दिनै जोंहा उदालगुरि बियाबनि सिङाव थानाय गासै 27टा गामिया दिनै जोंनो देहा मोदोम बिथांमोना जोंखौ बेयाव लेंहरनाय लोगो लोगो फैनानै जोंनि जि मावनांगौ खामानि बिथांमोना लैहोर फैनानै मावफैदों आरो जोंहा जिथु गाबोननिफ्राय जानो लागा जोंहा हाजार बेयाव
जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमारि बेयाव बाहागो लाफैगोन जोंहा बेयाव फोथायनाय दङ आरो जोङो हांख्रायदों। जोबथारनायनि थाखाय गेवलां मेलनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज थागोन बानजाय आफादनिफ्राय? बानजाय आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायगोन, जोंनि उदालगुरि जिल्लानि जोंहा 22टा आनसलिक दङ आरो जोंहा उदालगुरि बियाब हिसाबै जोंहा 27टा गामि दङ। जों हांख्रायदों गासैबो रायजो राजा जोंनि बे 31 जिथु जानुवारियाव जानो लागा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव लैहोर लैहोर फैनानै आरो जोंनि हारिमुवारि जि हानजा सुरगोन बे हानजा सुरनाय खामानियाव जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो, आं बेखौ बानजाय आफादनिफ्राय जानानै गुरैयै खावलायनाय थाबाय। जोबथा सोंथि, जिहेतु दायो खामानिया बेसेबांसो दायो जोंहा 90% आवगायबाय। जोंहा नैबे मेन गेटआ दिनै मोनानि गेजेराव जोङो गासैखौबो लुफुंजोबनो हागोन आरो जों दिनैनि बे मोनाबिलि 10टासोआव 10 बाजिसोआव जोंनि बे गासैबो पेन्डेलनि, स्टेजनि आरो गेटनि आरो जोंहा मण्डप बिनि खामानिया 100% जाहैगोन। जोंहा बेयाव फोथायनाय दङ। ओमफ्राय जे बिथाङा बुंदों दि जिहेतु बिथांमोननि जिथु खामानि, बे खामानिया जोंहा 90% जौखोन्दो जाफुंबाय होननानै बुंदों आरो लोगोसे जोबथारनायाव बिथाङा खावलायदों दि बै गेवलां मेल जिहेतु जानो गोनां बे हाबाफारियाव ओनसोलनि आरो लोगोसे बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ बिथाङा खावलायदों लोब लोब फैनानै बिथांमोननि हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय बिथाङा जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों आरो जोंबो हास्थायदों, जोंबो बड'सानि जानानै जोंबो खावलायदों दि बिथांमोननि जिहेतु खामानि आरो जिथु हाबाफारि लानाय बे हाबाफारिया अरायसम साक्सेस जाथों। आरो नैबे समाव आं केमेरा पार्सनजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारिनि खौरां।